Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ रासिया आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो थाद'नाय मुं लायाखै। रासिया इउक्रेननि गेजेराव दावहा जाबाय थानाय समावनो गुबुन मोनसे हादरा गुबुन मोनसे हादरखौ गाग्लोबदों। रासिया इउक्रेननि दावहानि समावनो इराना इराकनि इरबिल सहराव मोन 12 फाटे 110 SRBM मिसाइलजों गाग्लोबो। ससियेल मिडियायाव गोसारनाय भिडिअनि बादिब्ला इराननि मिसाइला इराकनि इरबिल सहराव थानाय आमेरिका जथाय हादर थान्दैनि मावख' खाथियाव गोग्लैयो। इराना इराकखौ गाग्लोबनायनि उनाव आमेरिकानि हादरगिरि जो बाइडेन बिथाङा आमेरिकानि हादर थान्दै मावख'खौनो थांखिनानै इराना मिसाइलजों गावदोंमोन होनना आमेरिकाया इराननि सायाव अजद खालामदों। गेलेनाय बिथिंनिफ्राय फिन सासेबाव बर'नि फिसाया गोग्गानाय लाबोनो हादों। थांनाय 8 मार्च खालारनिफ्राय जागायनानै 10 मार्च खालारसिम गुवाहाटीयाव 43थि स्टेट लेभेल सिनियर आरो जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिपआव बाक्सा जिल्लानि सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल मोननो हादों। बाक्सा जिल्ला नाग्रिजुलि उत्तर गयबारिनि थागिबि प्रदीप बसुमतारी आरो आखारि बसुमतारीनि फिसाजो मनिका बसुमतारीया सनानि मेडेल मोननो हानानै बर' माहारिखौ गोग्गा होदों। जुनियर थाखोनि हाइजाम्प एबा गोलाव बारनायाव 14 बोसोर बैसोनि बर'नि फिसा मनिका बसुमतारीया 17 फुट गोलाव बारनानै गिबि बादायनायावनो सनानि मेडेल मोननो हानाया ओनसोलनाङैनो गोग्गाथाव खालामदों। आसामाव फिन इनकाउन्टारनि जाथाय। नगाव जिल्लानि जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय टेलिया फिबिजिया पेट्र'राव सासे ड्राग्सनि फालांगि खालामग्राखौ गुलि गावदों। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला नगाव पुलिसनि मोनसे हानजाया जुरिया पुलिस थानानि सिङाव थानाय टेलिया फिबिजिया पेट्र'राव नुरजामाल मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ फुङाव हमनो थाखाय थांदोंमोन। नाथाय नारा नाथायै नुरजामाला पुलिसखौ थुख्रिजों दाननो नागिरो आरो खारखोमानो नागिरो, जायनि थाखाय पुलिसा गुलि गावनो गोनां जायो। पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय सुबुंखौ GMCHआव थिसननाय जायो। पुलिसा ड्राग्स फालांगिरिनिफ्राय मोन 50 गान्जा सोनाय फिसा बथलफोर, माखासे फेग्रा मुवा, गंनै मबाइल फन, गंसे बाइक आरो नोगोद 10,200 रां मोननो हायो। रासिया इउक्रेननि दावहाथिलियाव आमेरिकानि सासे खौरांगिरिनि जिउ खहा। मैया इउक्रेननि राजथावनि किभनि खाथियाव आमेरिकानि सासे खौरांगिरिखौ रासियानि सान्थ्रिया गावथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला आमेरिकानि खौरांगिरि आरो इउक्रेननि खौरांगिरि सानैबो कारजों थांबाय थानाय समावनो रासियानि सान्थ्रिया गुलि गावो। रासियानि सान्थ्रिनि गुलि गावनायाव आमेरिकानि खौरांगिरिया जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो। बड'लेण्ड टाइगारनि सायाव एबिएमसुआ एफआइआर होदों। बड'लेण्ड टाइगार अफिसियेल मुंनि फेसबुक पेजनि बिगोमा धनजिब रामसियारिया फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे भिडिअ हगारनायखौ लानानै दावराव थासारि सोमजियो। अल बिटिसि माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै एबिएमसुनि गाहाय नेहाथारि ताइसेन हुसेनखौ पाकिस्तान आरो बांलादेशआव दैथायहरनायनि खोथा बुंनायजों लोगोसे एबिएमसुखौ भेलुलेस आफाद, बड'लेण्ड ओनसोलाव एबिएमसुनि जेबो गोनांथि गैया होनना बायदि रावजों भिडिअनि गेजेरजों सोंखारिनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होयो एबिएमसुनि दैदेनगिरि आरो तामुलपुर जिल्ला एबिएमसुनि आफादगिरि बादरुद्दिन खाना। बे गासै जाथायखौ अजद दैखांनानै तामुलपुर जिल्ला एबिएमसुआ तामुलपुर पुलिस थानायाव गांसे गसर थिसननाय जायो। लोगोसे बिदि बुंनानै समाजाव बेले बेजे सोमजिहोनो नागिरनाय सुबुंखौ हमनानै आयेनबादि साजा होनायनि राहा लानो थाखाय खावलायो आरो बे बिथिङाव प्रमद बर'खौ थोंजोङै नोजोर होनानै बड'लेण्ड टाइगार अफिसियेल पेजनि बिगोमा धनजिब रामसियारिनि सायाव साजा होनो खावलायदों एबिएमसुआ। रासिया इउक्रेननि दावहाखौ लानानै आमेरिकाया चाइनाखौ हुमखि होदों। आमेरिकानि हादरगिरि जो बाइडेना चाइनानि हादरगिरि शी जिनपिंखौ हुमखि होनानै बुङोदि जुदि चाइनाया रासियाखौ मदद खालामो अब्ला थासारिया गिख्रंथाव जागोन। रांखान्थि बिथिङाव बेन खालामनायनिफ्राय रासियाखौ मदद खालामब्ला चाइनानि सायाव आमेरिकाया गोख्रों राहा लागोन होनना हुमखि होयो। दिनै बिनि सायाव चाइना आरो आमेरिकानि गेजेराव मोनसे जर'खा सावरायलायनाय जागोन। बे जर'खा सावरायलायनाया इटालियाव जागोन। मख'नो गोनांदि आमेरिकाया रासियानि सायाव इक'नमिक सेंसन फज'नायनि उनावबो चाइनाया रासियाखौ मदद खालामनायनि थाखाय आमेरिकाया चाइनाखौ हुमखि होदों आरो चाइनाया बेबादि मदद खालामबाय थायोब्ला आमेरिकाया चाइनानि सायावबो गुबुन गुबुन बिथिङाव बेन खालामनाय जागोन होनना। आमेरिकानि बे हुमखिखौ चाइनाया बेसे खोमा होयो बियो गेदेर सोंथि, मानोना बुहुमा लासै लासै आमेरिकानि सायाव फोथायनायखौ गारनो हमबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।